उदालगुरि जिल्लायाव उसु गौथुमनि 21थि उसु गेलेनाय बादायलायनाय खुंफुंनाया थांनाय 2 जुननिफ्राय जागायनानै सोलिगासिनो दं। मिथिहोनाय बादिब्ला बे बादायलायनायखौ सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि बिष्णु राभा क्रिस्टि संघआव उदालगुरि उसु गौथुमा 2, 3 आरो 4 जुन खालारखालि सानथामनि हाबाफारि लानानै 21थि उसु गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनाया सोलिगासिनो। बे हाबाफारिखौनो खुंफुंनाय आरो बर'नि उसु गेलेग्रा गेलेगिरिफोरनि इयुनखौ लानानै उदालगुरि जिल्ला उसुनि आफादगिरिया मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। उसुखौ जोङो दिनै 21थि जाबोबाय आरो जोङो बेयावहाय मैयानिफ्राय दिनै आरो गाबोनहालागै जोङो गेमखौ सालायबाय लांगोन। बे गेमा जाहैबाय जोङो बे गेमाव जायफोरा डिस्ट्रिक्ट चेम्पियनशिपआव देरहागोन बिसोरखौ जोङो अल आसाम चेम्पियनशिपआव जोङो लांनाय जागोन। जायफोरानाखि गल्ड आरो सिलभार मोनगोन बिसोरखौ जोङो अल आसाम बादायलायनायाव जोङो लांगोन आरो बे अल आसामाव जाय देरहागोन बिसोरखौ आसाम एसोसिएशननिफ्राय आसाम टीम हिसाबै नेशनेल पार्टिसिपेटनि थाखाय लांनाय जागोन। दिनैनि बे गासै जोंनि क्लाबाहाय डिमाकुसि, खैराबारि, कुसुबिल, पानेरि, टंला, उदालगुरि, कालाइगाव, रौता गासै लानानै 145 जन बाहागो लादों। बेनि गेजेरावनो जोंनि सायख'जानाया जागोन हौवासा हिन्जावसा गासै। बियो जोंनि उसुआ अलिम्पिक रिकगनाइज आरो एफिलिएटेड गेम। उसु गेलेनायजों जों गावनि देहाखौ मोजाङै लाखिनो हायो, जेरैहाय पेरालाइज बेमार, डायबेटिस बेमारनिफ्राय जों बासायनो हायो, गोबां बेमारनिफ्राय जों बासायनो हायो। आरो फार्स्ट नाम्बाराव आरो सेकेन्ड नाम्बाराव जाहैबाय जायफोरा गेलेगोन बिसोरो स्टेट लेभेल जेब्ला गेलेगोन बिसोरो आसाम सरकारनिफ्राय स्कलारशिप मोननाय जायो आरो जायफ्रा नेशनेल गेलेगोन बियो आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो स्कलारशिप मोननाय जायो। दा जों सालायदों खस्थ' मस्थ' सालायगासिनो दङ। आं मोनसे खावलायनाय थायो, जुदि जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जुदि नैबे चेम्पियनशिपफोराव जुदि मोनसे बाजेट हमोब्ला एभ्रि इयार जोङो सायख'नायावहाय एने गोरलै जागोन। जिबायदि जोङो गथ'फोरखौ दोननांगौ, जाहोनांगौ, जिबायदि जोङो अर्गानाइज खालामनांगौ जों हाख'वा जायो। जायनि जाहोनाव आं मिथिनाय मोननाय बायदिब्ला चेम्पियनशिप खुंनायनि थाखाय आरो गथ'फोर थांनायनि थाखाय बिटिसि डिपार्टमेन्टआव बिटिआरआवहाय बाजेट गैया। जायफ्रा गेलेनाय देरहानाय फैगोन बिसोरनि थाखायल'सो दङ। ओंखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बाजेटफोराव डिस्ट्रिक्टफ्राव गेम खुंनायनि नामाव गथ' गेलेग्राफोरा जाहाथे नेशनेल स्टेट गेलेहैनायनि नामाव बाजेट लायोब्ला गार्जेनफोरा माने जथेस्थ' माने गोबां गेलेगिरिफोरा दुखिया न'खरनि सोरबा हाजिरा मावना जाग्रा थेलावरा रिक्सावालानिफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय गथ'फोर थांलाय फैलायाव जथेस्थ' खरसा जायो। बेफोरनि थाखाय बहुद माने भुगिनांगौ जायो आरो। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।